हेल' लोगोफोर जोंहा नै खिचड़ी भात ओमफ्राय नैबे खिचड़ी आरोना ओमफ्राय नैबे मैथाजों सयाबिनजों ओमफ्राय नै बेयो जाबाय चिकेन पक'रा ओमफ्राय नैबे जाबाय लाब्रा ओमफ्राय नैबे जाबाय बुट लगायनाय बुट पियाज एरि ओमफ्राय जों दिनै ओंखाम जानो नागिरदों आरो बेजोंनो फिसा सालाद जोंना बेनो सालाद जायोलै अरजाया जों गैयै मानसिफोर नालाय नङा दे जादो बेयाव दोननानै जाब्रा बिदियाव र' एसे लानांनायखौ आखाइजों दांबाय दे आङो मोजां हारसा आखाइया दांदों मानसिखा आंबो आखाइजों हानहरदों ए लाब्राखौ होनदों दे जादो बुरा होखादों आङो माबाखौ खिचड़िखौ ओहो एसेल' होदों हिटखाना गोथाव मोनो थांग्राबाथाय हा थांग्राबाथाय सोर थांबाय मिथिया ओंखामाखैबा जि गोथाव जादों लोगोफोर मैथा बाथोना बिदि गोथाव जाखादों गोखैनो गोथाव जादों जोंथ' जानाय भिडिअ खालामाखैमोन ना खनसे फैबा आं जा चिकेन पक'रा सोलाय खनसे ग्लबनो थाव गैला थाव नांगौ होननानै दखान खेवनो थिनदोंमोन ओमफ्राय नोंसिनि थाव गैनाय गैयैखौ जोंहालाय मा मिथिगौ जोंहा खेवा नालाय खेवा होनना बुंदों बबेहायबा मेला जाना फैदोंना आसारफ्रा हांसोबो मोनबोलायदों गाइखेर फानग्राना बे दखान गिदिरा हिनजावा बिदिनो गोलाव थुलायलायनाय देलायलायनाय बिदिनो जालेबेल होमबाबो हरा नालाय हरा आरो मोजां होनांगौमोन ना थैयोनो गाबोनहाय थैयो मैबा फैया माला गाबोन फैया माथो फैयो जानायखौसो मानसि लोगोफोर जानायखौ लाजिनो नाङा नों मा स्टाइलनि जायो बिदिखौ देखायनांगौ खायसे खायसे ओरै मडेल बानायलायनानै जायोना बिदि मडेल बानायनानै जाबाथाय खहाबा ओंखाम जानांगौ मडेल बानायलायोना माबायाबो खिचड़ी भातआबो माबा होनानै बादाम होलायनाय जि गोथाव जादों मिलौलायदों गुमैयाबो प्लेटाव लानानै जाबावदोंसो दहाय जों मोनायाव जानाय बायदि जानाय जानाय नङा दा आंबो ओंखाम जाखाला मोनायाव
लाब्रा हाबना दं आसोला लाब्रा गोजा आं संदोंमोन ओमफ्राय सोरबा सोरबा मानो गोसो जादों होनदों गोथाव जाखादों गासिबो गोथाव जाजोबदों फुजानि नामै संबायना आफा बिश्वकर्मानि नामै संनायखाय गोथाव जादों गाबोन गोसोआ सान्थि मोनलायसिगोन नोंना दासो गाबनो ओंखारगाबायदां गाबोन फैयाबा गारिखौ दाहाय बिनो होनदों ओमफ्राय हाबाया गाबोन नङा मा होनो पटलबो होनो मोननांगौमोन ना बे लाब्रायाव बिराद गोथाव जागौमोन पटल होबा खेनसेनियाव मालाबा दाखालि बासर ना मा होनो थास'जों लाब्रा संनाया जा गोथाव जाखादों ओमफ्राय एसे मानदों अब्लाबो गोथाव जादों आंनावथ' मानखायो नालाय माजों सङा लाब्रा ओमफ्राय खिस्रि बिश्वकर्मा नङालै ओरैनोबो सम सम सङो मिनिया ओमफ्राय अबेबा जि गोथाव गोथाव सङोना बे ना ओंख्रिया बांद्राय थावस्लाबा माने जाया नालाय जायफोरा बांद्राय आइडिया मोना उन्दैनिफ्रायनो जायाखोमा उन्दैयाव जायोमोन देरनानैसो जायाखै